बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आङो ओमफ्राय हाथायावबो सोबखाखोनो माबाथाय ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ सालायग्राखौ हेन्थजों जायगायावनो बुथारदों माजों बुआ बेखौ माबा बल्दार दंमोन साइडआव अन्थाइ बल्दारजों ओमफ्राय सिखाजों दानदों औ मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन ना बर'फोर गैयाना खालि सावथालफोर दंना एसे बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम औ बोरला थिरबो लादों बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिबाय आं गावजानो गिनानै खारासैबो ओमफ्राय उनाव माबाबाय बाबाखौबो सौबाय नोंसोर गारियाव साथामल'मोन आरो नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना जों दाय खालामदों थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनायखाय खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर कन्ट्रल बेलथायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना रेस्ट लादो दे साथाममोन नोंसोर आरो गारियाव दे रेस्ट लादो